কিংবা ড্রাগস খোয়া এই কথাবিলাক বিচাৰে নেকি? কালী পূজা আহিলে 1 সপ্তাহ নহয় 2 সপ্তাহ জুৱা খেলা এইবিলাক বিচাৰে নেকি আপুনি? लोगोफोर मा नोंथांमोनहा नोंथांनि समाजखौ माबायदि लुबैयो? नोंथांमोना लुबैयो नामा नोंथांमोननि समाजखौ सानफ्रामबो दावराव दावसि बुलाय सोलाय सिखाव दाखार गुन्दा लांसुनिया बुथारलायनाय सुथारलायनाय जौ जुवाजों जेब्लायबो गफबनानै थानाय बेबायदि मोनसे समाज लुबैयो नामा? माबायदि समाज लुबैयो? नोंथांमोना हायोबा कमेन्टआव मोनसे कमेन्ट हरदो। समाजखौ माबायदि जायोब्ला समाजा जौगायो? समाजा माबायदि जायोबा समाजनि ससाइटिया गासिबो जौगानो हायो? स' माबायदि जाजानो लुगैयो? नोंथांमोना कमेन्टआव खेबसे कमेन्ट हरनायसै। स' दिनै आं नोंथांमोननो बेखौनो खिथानो नागिरदों कि बिटिआरनि जेनोखि CM नङा होमबा? CM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जेनोखि प्रमद बर'आ दिनै मोनसे प्रग्रामाव बे बुंदों। बे प्रग्रामा सानथामसोनि सिगां जानाय प्रग्राम बियो। बेवहाय बिथाङा पाब्लिक मिटिङाव बे खोथाखौ बुंदों कि UPPL गभर्नमेन्टआ UPPL सरकारा ओरैबायदि मोनसे परिस्थिति ओरैबायदि मोनसे समाज सोरजिनो थांगासिनो दङ जाय समाजाव सिखाव दाखायत जुवा माने बेफोर गासिबो फोजोबस्रांजोबगोन। जाय समाजाव गोग्गो समाज दानो हायो, जाय समाजाव बयनिबो जिउआ गिनांगौ गैया, जाय समाजाव बयबो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो, जाय समाजाव बयबो गोग्गो माने थांनानै थानानै गासैबो रावखौबो गिनाङा जासे मोजां मोनसे बिजनेस खालामनानै मोजां मोनसे खामानि मावनानै मोजां मोनसे न'खर संसारखौ सालायनो हायो बेबायदि मोनसे परिस्थितिखौ दिनै UPPL गभर्नमेन्टआ लाबोनो थांगासिनो दं होननानै दिनै बिटिआरनि CM प्रमद बर'आ बेखौ दिनै फोरमायदों। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों नोंगौ नोंथांमोना एसे नोजोर होबा नुगोन सिगां समाव जेब्लानाखि BTC सुक्तिनि सम उनावहाय मा जाया जे मोनफ्रोमबो मेलाया सप्ता खनसे गाहाम थायो नङा होमबा? आरो मेलायाव मा जायो? जोंनि मानसिफ्रा होनो मेलायाव जौ जुवा गैयाब्ला मेला जाया होननानै बुंग्रा मानसिया दासिमबो जोबा। जोंनि मानसिफ्रा बिनि बे गोरोन्थि फोथायनाय। दाना नोंनो बुंदो दाना माने मेलाखौ जुवा गैयाबा मेला जाया होननाय, मेलायाव जुवा गैयाबा जौ गैयाबा मेला जाया होननाय बुस्थुखौ सोर बुङो? स' माबायदि सुबुङा बुंगोन दे? माबायदि जेनेबा साननो हनो बुजिनो गोरों मानसिया बुंगोन दे? सोरबायदि मानसिया मेलायाव जौ जुवा गैयाबा मेला जायो होनना बुंगोन? जाय मानसिया जौ जुवाजों रिलेटेड गोनां नङा होमबा? जाय मानसिया जुवा गेलेग्रा, जाय मानसिया जौ लोंग्रा, स' बिथांमोनानो बुंगोन नङा होमबा मेलाखौ मेलायाव जुवा गैयाबा जाया। जुवा गेलेग्रा होग्रा मानसिफ्रा गेलेग्रा मानसिफ्रानो जुवा गैयाबा जाया मेला जाया होनना बुंगोन ना? होनगोन ना होना दे? निश्चय होनगोन। स' बेफोरनि खाथिरावनो दिनै जुवाफ्रा जेनेबा बादा होबाबो मालाबा होखोमानाय मानाय बेफोरबायदियाबो जाया नङा जायो। दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर जोङो टटेलि जौ जुवाफोरखौ जों टटेलि बन्द' खालामनांगोन। मानोना मेलाफ्राव जुदि जौ जुवाफ्रा माने गोसारोबा बा जुवा होबाय थायोबा बे उन्दै गथ'फ्राबोथ' जुवा होनो सोलोंगोन ना, जुवा होनो लागोन ना, बिसोरबो जुवा गेलेनो लागोन, तास गेलेनो लागोन, बायदि गाज्रि खामानि मावनो लागोन, ड्राग्स खांग्रा माने जाग्रा जालांगोन। स' बेफोरबायदिया माने लासैनो एरोसो। दा जुदि जों बेफोरखौ रैखाथि होनांगौबा जोङो होबथानांगौबा जौ जुवाफोरखौ जों होबथानांगौब्ला जोंनि बयबो गासिबो नोगोरारिफ्रानो दिनै सरकारजों लोगोसे जों बयबो साग्रिद जानांगोन, जों सांग्रां जानांगोन। नोंनिनो गथ'आ गाज्रि जागोन, आंनिनो गथ'आ गाज्रि जागोन, जोंनि गामिया गाज्रि जागोन बा नोंनि गामियाबो गाज्रि जागोन। जौ जुवा जानानै दिनै खर'फ्रा गाज्रि जागोन, सानफ्रामबो जुमाय लोंनानै न'खर दावराव दावसि जागोन। मा मावनांगौ मा दांनांगौ खुनु मोनसे गावनि गथ'नि फारसे मा साननांगौ, मा मावनांगौ, गथ'खौ माबोरै सोलोंथाइ होनांगौ, स' बेफोरनि सायाव जों साननो हायि जालांगोन। स' बिनिखायनो जौ जुवा एबा बेफोरबायदि फुजा मेलाखौ जों टटेलि बन्द' खालाममारनांगौ। ओमफ्राय मा होनना बुङो जों गोग्गो समाज दानायाव बावहाय गासिबो नोगोरारिफ्रानो जेखि थाखोनि जाया मानो गासैबो थाखोनि नोगोरारिफ्रानो बावहाय जोङो माने बयबो माने गावजों गाव माबा होलायनांगौ आरो ना समर्थन होलायनांगौ माने मदद होलायनांगौ। बयनिबो नोंनिबो फिसाया मोजां जागोन, आंनिबो फिसाया मोजां जागोन, समाजा जौगागोन, बयबो मोजां मोनसे रां रुफा माने धोन दौलद लानानै गोजोन मोनसे संसार दानो हागोन, गामिया जौगागोन, मुलुगाव बर' जाथिया मोनसे सिनायथि जानाय मोनसे हारि जागोन। स' बेफोरबायदिखौ जों खालामनांगौब्ला आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमांखौ जों साक्सेस खालामनांगौबा जों बेफोरबायदि जौजों गफबना थानायखौ जों गारनांगोन। टटेलि मेला बा जोङो जुवा गेलेनानै नांलाय खमलाय जानाय, गावजों गाव सोबख'लायनाय बेफोरबायदि जुवाखौ जोङो गारनांगोन। जोंनि सानस्रिफ्रा मोजां जानांगोन। अब्लानो जों गासैबो खामानि मावनायनि बिथिङाव जों बयबो मावनो लानांगोन। जायखि खामानि मावा मानो जों मावनांगोन, अब्लासो ना समाजा जौगागोन। दा बेनि सायाव आं नोंथांमोननो भिडिअखौ ससे होनलांगासिनो दङ। আপুনিও নিবিচাৰে, কোনো নিবিচাৰে। যদি নিবিচাৰে কোনোবাই কাম কৰিব লাগিব।
আৰু আমি কাম আৰম্ভ কৰিছো ইচ্ছা বড়োলেণ্ডত ইমান সহজত কোনো জুৱা দিবলৈ সাহস নকৰে এটা সময়ত জুৱা ভৰি কিনিছিলে এতিয়া লুকাই চুৰকে কোনোবা জুৱা দিয়ে কিন্তু অপেনলি ইমান জুৱা দিবলৈ সাহস নকৰে আগৰ চৰকাৰৰ দিনত কোকৰাঝাৰত এনেকুৱা বতৰত আমাৰ বিটিচিৰ বিভিন্ন অঞ্চলত এনেকুৱা বতৰত মেলা আৰু জুৱা লাগি আছিলে কিন্তু সেই মেলা আৰু জুৱা আমি এতিয়া লাহে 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 বন্ধ কৰিছো অলমোষ্ট শেষৰ ফালে গৈ আছে মেলা কৰিবলৈ সময় আছে কিন্তু জুৱা এইটো আমি হ'বলৈ দিয়া নাই এতিয়া সেইকাৰণে আমাক ভাল কোৱালিটি সোসাইটি লাগে গুণৱান এটা সমাজ শান্তিপ্ৰিয় এটা সমাজ সকলো নিৰাপত্তা এটা পোৱা সমাজ আৰু কোনো নিজৰ ভাই দাদাক যাতে কোনো কৰাপশ্যন নকৰে শোষণ নকৰে তেনেকুৱা এটা সমাজ আমি বিচাৰিছো এই সমাজখন গঢ়াৰ কাৰণে ইউপিটো আমি আজি এটা সামাজিক সংগঠনৰ নিচিনা কোনোবা জাতীয় জনগোষ্ঠীৰ জাতীয় সংগঠনৰ নিচিনা ৰাজনৈতিক দল হিচাপে শাসন যন্ত্ৰটো ৰাইজৰ স্বাৰ্থত ভালকে গঢ়ি উঠাৰ কাৰণে আজি ইউপিপিএলে কাম কৰিব লাগিব